Hello logofor, nontontomoni थाखाय गोदान भिडिअ फैगलायबाय लोगोफोर। तो गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर। तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर, माने नोंथांमोना निउसाव नुदोंना नुवाखै आं मिथिया बेखौ, माने थेवबो आं माने आंनि मा फलोवर्सफोरनो आं माने खोन्थाहरनो सानबाय आरोना। तो लोगोफोर, जोंनि बर'फोर जे सिक्किमाव बेरायनो थांनाय आरोना, सिक्किमाव बेरायनो थांदोंमोन बिथांमोना। सिक्किमाव बेरायनो थांनाय समाव बेफोरबायदिनो माने लामानि जाब्रबथाय जानानै माने बिसोरो माने बरफजों माने बरफ गावफुनना होनानै बरफजों गोलैलांनानै बिसोरो माने जिउ गोमानांबाय आरोना लोगोफोर। 7 जन जोंनि बर' हारिया माने हजोंनो माने थैबाय आरोना, माने जिउ खहा जाबाय आरोना। तो लोगोफोर, आं बेखायनो नोंथांमोननो माने एडभाइस हरनो सानदों, माने बिदि बेरायहैयोबा साबधान नंगौना नङा लोगोफोर, साबधान जासेयावबो गिबावनांगौ नंगौना नङा। तो थिग बेबायदिनो लोगोफोर, माने जोंनि बर' हारियाबो माने 7 जन बेफोरबायदिनो जिउ गोमानांबाय आरोना। लामानि बे बरफ गोग्लैनायजों माने बिथांमोना जिउ खहा जाबाय आरोना दिनै, मैयानि समाव आरोना। बेरायनो थांदोंमोन बिथांमोना, बेरायनो थांनाय समाव बेफोरबायदि जाथाय जानानै बेफोरबायदि जाबाय आरोना, बेफोरबायदि जाथाया जानो मोनबाय। तो लोगोफोर, आं बेखौनो बुङो जे आं दुखु फोरमायो नोंथांमोननिसिम, माने जोंनि बर'आ बेफोरबायदिनो बुहुत थैलाबायगासिनो दं। आरो बेल' नङा, गावजों गावबो बिदिनो बुथारलायो मालायो ना लोगोफोर। तो बेफोरबायदिनो आरोना। तो जायफ्रानाखि गोजानाव बेफोरबायदि माने हाजो थाजोआव बेरायहैयो, तो नोंथांमोना मोजाङै साबधानै थांबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा बुहुत रिस्कि बेफोरबायदि जायगायाव, नंगौना नङा लोगोफोर? नोंथांमोनाबोथ' एसेबाबो मिथिखायो बेफोरबायदि हाजो जायगायाव बेरायनाया बेसेबां रिस्कि, बेसेबां गिथावथाव, नंगौना नङा लोगोफोर? तो आं बेखौनो माने बुंनो सानदोंमोन आरोना दिनैनि भिडिअ'आव, माने दुखुनि बाथ्रा लोगोफोर। बेफोरबायदि जायोब्ला माने गोसोआव गिखांनाय मोनो आरोना। तो बेफोरबायदि मानसि थैनाय, बेफोरबायदि मानसि गोमानाय, बेफोरबायदि खोनायोबा दुखु मोनो आरोना। आरो बे बरफआव थैनाय सुबुंफोरखौ दासिमबो मोनफिनजोबाखै, माने माखासेया बरफआव खोबसिन जानानै दङ दासिमबो। दा माने बर्डाराव माने बर्डारनि आर्मिफ्रा नागिरगासिनो आरोना, नागिरगासिनो बिसोरखौ, माने बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय, सोरखौबा रैखा खालामनो थाखाय आरोना। तो लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आं बे बिथांमोन थैनाय, बरफआव दे गब'नानै थैनाय, तो बिथांमोनखौ माने नोंथांमोननो खोन्थाहरदों आरोना लोगोफोर। बिथांमोना दि 7 जन मानसिया दिनै जिउ गोमानांबाय लोगोफोर, बुहुत दुखुनि बाथ्रा, नंगौना नङा? तो दिनैनि भिडिअ'आ बेनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअ'खौ नायनो जोबजासिम नायनो थाखाय। बाय बाय लोगोफोर।